देबरगाव ब्लकनि बेन्दोंआव दिनै सामाका PCDC-नि नैबे सामाका दैनि बिसमुरि PCDC आरो सामका दैयाव जिहेतु गोबाव समनिफ्राय मोनसे दलं लुखांनानै बिनि थांलाय फैलाया जोबोद माने खस्थ'मोन बेनिखायनो बे बाराव जोङो जोंनि BTC सरकारनिफ्राय बिनि एप्रोच रड आरो लोगोसे प्रटेक्शननि जि हाबाफारि बेखौहाय दिनैनिफ्राय अन्थाइ खुन्था गायफुंनाय हाबाफारि जाखांबाय आरो गाबोननिफ्रायनो बेवहाय गोबां माने स्पिडै खामानि मावगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजानि थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय बे हाबाफारिखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे बोसोरनि मार्चनि आगोलाव फोजोबनो थाखाय बिथांखि होदों आरो बिनिनो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं बेयाव फैनाय जादों आरोखि। मैया जाना थांदों जे उदालगुरियाव बनसुनि मोनसे बड'लेण्ड निमु सोमावसारनाय बेयाव BTC सरकारखौ गावसिनि जाफुंसारनि थाखाय दाय होदों मा बुंनो सानो नोंथाङा बेनि सायाव? बनसु होननाय आफादाथ' बेबायदि गैया आसलते बनसु मिन्स माने BPF दा गतिके BPF-निनो गेसाव आलुनि बस्थायाव थानाय बेबो आलु गेसाव आलु गतिके बिराद माने इन्टारेस्टिं जेबो गैया आरो रायलायनांगौबो गैया आगोलनि जि माने BPF-नि माने इउथ विंस बिथांमोनानो दिनै बनसुआव गासिबो ज' जानानै दङ ओंखायनो जों मोनसे पार्टआव बिथांमोनखौ BPF होननानै बुङो आरो सरकारखौ अनाबरत नंखाय खोथाजों बानसावनाय आरो रायजोफोरखौ अनाबरत नंखाय खोथाजों बानसावनो हानाय बेबायदि आरो दिनै दिन गैलिया खारन प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारा गोबां गोसो गुदुंजों मानसि समाजखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय गोदानै मोनसे लामा बानायनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ रायजोफोरा नुगासिनो दं आरोखि। सोलिबाय थानाय आसामनि मिटिंनिफ्राय BTC-नि मोननो गोनां रांनिफ्राय 300 कोटि रांखौ जौगाथायनि थाखाय हरनाय जाबाय मा मोनसे बेवहाय जोङो एबार गोबां रोखोमनि सोलायनायखौ लादों बिनिनो गिबि सोलायनायखौ जोङो सानदों माने जि माने जिखिनि जोंनि जायगायाव जि माने इनफ्रास्ट्राक्चार जि डेभेलपमेन्ट जानांगौ दङ आरो बेजोंनो लोगोसे इन्डिभिजुवेलि जि माने इयुथफोरा जिखिनि साख्रि मोनाखै बिसोरखौहाय रांखान्थियारि अनसुंथाइ होनानै गोबां रोखोमनि मिशन जों लादों नोंथांमोना मिथिखादों पिक मिशन गड मिशन बेफोर मिशनखौ इन्डिभिजुवेलि जों होनानै लाइफ स्टकनि सायावबो आरो बेनि बादैबो टेक्सटाइल डिपार्टमेन्टआवबो बिदि मिशन लानाय दङ बे मिशन माखासेखौ मावफुंजोबनो थाखायनो बे फैसाखौ जोङो बावैनो BTC-नि रायजोनो राननानै होगोन आरोखि गोजोनथों। आंनि थाखायबो राजनितिक जिउआव मोनसे गोदान जिउ खारन आङो देबरगाव समस्थियाव दिनै दंफैयो आरो बेवहाय आङो दिनै देबरगावनि गोबां रायजो राजाफोरखौ लोगो मोनदों रायलायदों आरो मोनसे खोथाखौ आङो दुखु नांखांदों मानोना थांनाय 2 बोसोर जाबाय जेब्लासिम BTR-खौ UPPL आरो BJP-आ सालायदोंमोन बै दिननिफ्रायनो बिथाङा दिनैहालागै एसेम्बलि हाउसआव हाबफेराखै अर्थात BTC माने सेक्रेटारियाव थांफेराखै बिनि खोथाया जाहैबाय जे हाग्रामाया गावनि उदै आरो गावनि जिउनि बागैल' सिन्था खालामो खारन बे ओनसोलनि सिन्था खालामनाय मोनबा बे ओनसोलाव गोबां खामानि मावनांगौ दिनै आं राकेश ब्रह्म आं दिनै बे ओनसोलाव फैनानै डेभेलपमेन्टनि खामानिखौ नायथिंनानै दिनै बे हाबाफारिखौ जों खामानिखौ मावनो आवगायगासिनो दं खिन्थु बे खामानिया आसलते हाग्रामा बिथांनिमोन सानसेबो जोंनि सिगाङाव फैना बुंफेरासै जे बेवहाय एप्रोच नांगौ बैहाय माने माबा लामा बानायनांगौ बैयावहाय सोरबा गरिबनो माने न' बानायना होनांगौ गोबां माने हाबाफारि दङ जायखौनोखि सरकारजों थाफानानै मावनांगौ खिन्थु देबरगावनि रायजोफोरनि भट लाखांनानै बिथाङा देबरगावखौ एकदम माने जुमुदै गारलाथारनानै दोनबाय खिदला जोबथारबाय मुगैथारबाय बेनिखायनो बिथांखौ जेरावखि जाया देबरगावनि मोनसेबो गामियाव बिथांखौ हाबनो होनाङा माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बिथांखौ बे देबरगावनि